खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। क'क्राझाराव फिन सिखावनि उदखार। क'क्राझारनि एमपि जुवेलारिनिफ्राय 30निफ्राय 40 लाख रांसोनि सना आरो गानग्रा अलंकारफोरखौ खावनानै लांदों सिखावा। एमपि जुवेलारिनि बिगोमा सुमित दासआ फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि समाव सिखावफोरा गेस काटारनि मददजों गलानि मोनब्रै लहानि दरजा आरो थालाफोरखौ हानानै गलायाव थानाय गासैबो सना रुफा आरो गानग्रा अलंकारफोरखौ खावनानै लांदों, जायनि बेसेना खमैबो 30निफ्राय 40 लाखनि जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। गलानि बिगोमा सुमित दास बिथाङा फोरमायथिबावदों दि बेंकनिफ्राय गोबां लन लानानैसो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे बिजनेसखौ मावदोंमोन आरो गलायाव बिथांमोननि सनाजों लोगोसे कास्टमाराबो जमा होफैनाय गोबां सनाफोरबो दंफायोमोन। बेनिखायनो बेंकनो माबोरै लनखौ सुख'फिनगोन आरो कास्टमारफोरनो सनाखौ माबोरै हरफिनगोन बेखौ लानानै गोबां साननायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि साननैसो सिगां क'क्राझारनि असवाल ट्रेडिंआवबो सिखावफोरा खावनो नाजादोंमोन नाथाय हायाखै। बेनिखायनो क'क्राझारनि पुलिस प्रशासनखौ बे जाथायनि सायाव थाबैनो गोख्रों राहा लानानै सिखावफोरखौ हमनानै खावनानै लांनाय सनाफोरखौ जाहाथे मोनफिननो हायो बेनि थाखाय खावलायो आरो क'क्राझार सहराव बेबायदि खनले रां लुथिनाय आरो सिखाव खावनाय जाथाया जाहाथे जाबाय थानो मोना बेनि सायाव गोख्रों जाबावनो थाखाय क'क्राझार पुलिसखौ खावलायो। बिटिआर प्रशासननि हेंथायै खौथि रां जाख्ल'नायनि अजद होदों गरेस्वर आन्चलिक कृषक मुक्ति संग्राम समितिया। बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय 3 दिसेम्बर 2021 खालाराव बिटिआर प्रशासननि सिङाव बरन'दि दैमानिफ्राय बाला अन्थाइ बोखांनो थाखाय टेन्डार होनाय जादोंमोन, नाथाय टेन्डारखौ सिरि होनाय जादों। बेखौ 7-8 दानजासेयावबो सिरि दोनखोमादों आरो दोनखोमानायनि जाहोनानो जानो हागौ सोरबा GM प्रमद बर' नङाबा बिटिसिनि फरेस्ट बिफाननि रन्जित बसुमतारी बिथांमोननि सोमोन्दोआव थानाय दैदेनगिरिफ्रा एलटमेन्ट मोनाखै, जायनि थाखाय 7-8 दानसिम खामानिखौ बन्द' खालामनानै दोनदों। बेराफारसेथिं 7 एबा 8 दान खामानिखौ बन्द' खालामनानै दोनसेयावबो बरन'दि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै खौथि रांनि बाला अन्थाइ रोगानाया जागासिनो दङ। गोबां दाम्पारफ्रानो चालान गैयालासेनो आयेन बेरेखायै बरन'दि दैमानिफ्राय बाला अन्थाइ रोगागासिनो दं। बे खौथि रां जाख्ल'नायाव बिटिआर प्रशासननि आखाइ दं, मानोना टेन्डार होनायनि 7 एबा 8 दाननि उनावबो टेन्डार मोनग्राफोरनि मुंखौ फोसावनानै होआखै आरो दा टेन्डारखौ केन्सेलसो खालामबाय होननानै बिथांमोनहा फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावोदि सरासनस्रा रायजो राजाफोरनि जौगानायनि रांफोरा रायजो राजाफोरनि थाखाय बाहायजायाखै आरो बरन'दिया रायजो राजाफोरनिसो सम्पति आरो बेखौ सोरखारि भाबै लुथिगासिनो दं आरो बेखौ बन्द' खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि मददजों बेनि हेंथा गोख्रों सोमावसारगोन होननानै बुंथियो गरेस्वर आन्चलिक कृषक मुक्ति संग्राम समितिनिफ्राय। आसामाव गासै 7,716 फोरोंगिरिफोरनो मिउचुएल ट्रेन्सफार होनाय जाबाय। बे खोथाखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों। बिथाङा लिरदों दि गिबि खोलोबाव फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफार पर्टेल hrmsasam.in नि गेजेरजों आसामाव गासै 7,716 फोरोंगिरिफोरनो मिउचुएल ट्रेन्सफार होनाय जाबाय आरो नैथि खोलोबा दिनैनिफ्राय जागायजेनगोन। बिटिआरनि डाइरेक्टरेट अफ एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टनि सिङाव 78 भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट फोसावनायाव जि गोरोन्थि जादोंमोन बेखौ कारेक्सन खालामफिनबाय आरो बेनि थाखाय मोनसे गोदान नटिस फोसावनानै होफिनबाय। सिगांनि एडभार्टाइजमेन्टआव बिटिआरनि डाइरेक्टरेट अफ एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टनाव 78 भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टनि पस्टखौ आसाम सोरखारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसि बायदियै फिलआप खालामनाय जागोन होननानै फोसावदोंमोन। बेनि उनाव ससियेल मिडियायाव गोबां सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। दा गोदानै मोनसे नटिस फोसावफिनबाय। भेकेन्सिखौ 6 शेड्युलनि नियम बायदियैनो फिलआप खालामनाय जासिगोन होननानै गोदानै नटिसनि गेजेरजों फोसावफिनबाय। देहायाव सि एबा गाननाय जोमनाय गैयालासे फट' खेबजानानै ससियेल मिडियायाव एंगारनायनि दायाव एक्टर रणवीर सिंहनि हेंथायै मुम्बाइ पुलिसआ एफआइआर रेजिस्टार खालामबाय। मुम्बाइनि ललित टेकसान्डी, जाय मोनसे NGO सालायो आरो गुबुन सासे लयार, बिथांमोनहा एक्टर रणवीर सिंहनि हेंथायै मुम्बाइनि चेम्बुर पुलिस स्टेशनाव अजद होदोंमोन। बे अजदनि सायाव बिथा खालामनानैनो एफआइआरखौ रेजिस्टार खालामदों मुम्बाइ पुलिसआ। बलिउडनि एक्टर रणवीर सिंहआ मोनसे मेगजिननि थाखाय देहायाव सि गैयालासे फट'शुट खालामदोंमोन, जायखौ बिथाङा इन्स्टाग्रामाव पस्ट होदोंमोन। बेनि उनावनो बे फट'आ भाइरेल जादोंमोन।
एफआइआरआव अजद होनाय बायदिब्ला भारतआ मोनसे मोजां हारिमु दं, नाथाय बेबायदि फट'फोरा ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव गासैनिबो गोसोखौ दुखु मोनहोदों आरो रांनि थाखाय भारतनि हारिमुखौ खहा खालामनाया गनायजाथाव नङा होननानै एफआइआरआव लिरदों। बिटिआरनि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ चेयारमेन बानायनाया आयेन बेरेखा। चेयारमेना रायजो राजानिफ्रायसो जानो नांगौ। प्रमद बर'नि अफिसाव गोरों मानसि गैला नामा? मानि थाखाय खनले खनले गोरोन्थि नटिस फोसावखो? बे अजदखौ होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च, छट' मजाबारि, बर' मजाबारि आरो दलगाव गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जथायै बिटिसि सेक्रेटारियेटआव मेम'रेन्डाम गथायदों। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव थानाय बे मोनथाम गामियाव आयेन बेरेखायै गुबुन हारिनि सुबुंफोरा गोबां बर'फोरनि हाखौ दखल खालामनानै दं आरो बेफोर हानिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ थाबैनो होखारनांगौनि दाबिजोंनो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो थाबैनो होखाराबा आगस्ट दाननिफ्रायनो गोख्रों आन्दोलन खालामगोन आरो बे आन्दोलनाव गासैबो बर' रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो खावलायहरदों, मानोना हायानो जोंनि इयुन आरो बेखौ जों माब्लाबाबो गुबुन हारिनो हगारनो हाया होननानै बुंथि बिथाङा। बिथाङा फोरमायथिबावदों दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां प्रमद बर'नि सिगाङावनो बिटिसि सुक्ति जानायनि सिगां जाय थागिबि सुबुंफोरा बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थाबोदों बिसोरनो हानि पाट्टा होनाय जागोन होननानै बुंथिदों, नाथाय बिटिसि सुक्तियाव बर', ट्राइबेल एबा प्रटेक्टेड क्लासनि अनगायै जेबो बेबायदि थागिबि लिरनाय गैया। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थागिबिनि मुङाव गोदान गुबुन हारिफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोनोसो सोलो खालामदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। नाथाय प्रमद बर'आ बुंथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव गुबुन हारिनो हानि पाट्टा होनायनि बाथ्रा बुङाखै। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि साखाथियाव थानाय ओनसोलफ्रावसो हानि पाट्टा होनायनि खोथाखौ बुंथिदों। बेबायदि बुंथिनानै प्रमद बर'आ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दायखौ रुजुनानै लादों, जाहाथे बिथाङा गाज्रि मोनजाया होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो बिटिसिनि भेटेनारि डिपार्टमेन्टआव 78 भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टनि पस्टनि एडभार्टाइजआव आसाम सरकारनि थाखानाय नियम आरो रिजार्भेसन पलिसि बायदियैसो भेकेन्सिखौ फिलआप खालामनाय जागोन होननानै लिरदोंमोन, नाथाय गोबां सोंखारिनायनि उनाव नटिसखौ कारेक्सन खालामफिनबाय। बेखौ लानानै बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिया सोंथि खालामो दि एसेबां गिदिर अफिसखौ सामलायनायाव बेबायदि गोरोन्थि खालामनाया लाजिथावना आरो प्रमद बर'नि अएसडि एबा अफिसारा गोरों मानसि नङा नामा? मानि थाखाय खनले खनले बेबायदि गोरोन्थियै नटिस फोसावखो होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। सेबाया फरायसाफोरनि थाखाय मोननै एप बेखेवनानै होदों, सेबा रिजाल्टस मबाइल एप आरो सेबा स्पकेन इंलिश एप। बे एपनि गेजेरजों फरायसाफ्रा अनलाइन फरायनो हागोन। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बेखौ मैया बेखेवनानै होदों। बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे रायजोनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननि गपाल महन्त आरो सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरा बाहागो लादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला सेबाया फोसावनाय बे मोननै एपनि गेजेराव मोनसे एपनि गेजेरजों फरायसाफ्रा अनलाइन स्पकेन इंलिश कर्स फरायनो खाबु मोनगोन आरो गुबुन मोनसे एपआ आनजादनि रिजाल्ट आरो थांनाय 2016 मायथाइनिफ्राय HSLC आरो आसाम हाइ माद्रासानि लिगेसि डाटाखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेनेजमेन्टनि थाखाय थाबैनो मोनसे पर्टेल खुलिगोन होननानै सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोरमायथिदों। बिस गोनां जौ लोंनानै सानै 8 सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया गुजरातनि बटाद जिल्लायाव जादों। जाथायनि सायाव गुजरात पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल आशिष भाटिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जौखौ बिस गोनां मिथाइल एलकहलजों बानायनाय जादोंमोन आरो बे दायाव 14 सुबुंफोरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। 14नि मादाव बांसिन सुबुंफोरखौनो एरेस्टबो खालामनाय जाबाय। दासिम 8 सुबुंफोरा बे बिस गोनां जौखौ लोंनानै जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 45नि गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालिफ्राव एडमिट जानानै दं होननानै फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।